नै लोगोफोर जोंहा शुटिं लागासिनो दं बडिगार्ड शर्ट मुभिनि दासो भिडिअखौ स्टार्ट खालामदों दा नोंथांमोना नायलांनो हासिगोन नै बोसोरजों दुगा माराखौ माफोर खादों दानिया नायलांदो लोगोफोर जानला मोनलासो दे लोगोफोर खुनुरुखुम बारा होजोबनो हानाय नङा आरो ओरैनो सफा सफा दे बिदिबा नायलांदो सनाफोर ओरै नाहरनानै थाबायबो नों जेरै थिनो ओरै थाबाय दा नों दे एक्सन बस मा खामानि दंमोन नों जेरै थिनो ओरै आखाइ गराय सानसेबा बिदि आखाइ बसखौसो गिदों ना गिदों सानदों बिसोरो गिनो सानदों नङा गिनाय खारदों बावबाय बिसोरो जोंनि बसखौसो गिना खारदों होनबावबाय नोंसोरो दंब्ला नोंसोर सानैबो आंजों नांगोरलाय नैखौ बाहायना नैखौ बाहायनो होनदों थाब फै ना नै बिदिखौ बाहायनो होनबावहायबा नै बिदिखौ ना नैबेखौ बाहायनो जोंनि बसखौसो गिना खारदों होनबावबाय नोंसोरो दम दंबा आंजों नांबोगोरलाय बेखौ बाहायनो ना बेखौ बाहायनो ना नैखौ बाहायगोन बेखौ नङा दे जोंनि बसखौसो गिना खारदों होनबावबाय नोंसोरो आंजों नांबोगोरलाय नैखौ बाहायनो ना बेखौ बाहायनो दम दंब्ला नोंसोर सानैबा नावलाय सानैबो नावलाय सानैबो मा लादों नोङो मा खालामगोन नों बेजों मानसि गावगोन जोंमोन नावलाय पुलिस हिनजावा नै जोंना पुलिस हिनजावा मा लादों नोङो खर' नालाय दे खर' सादों Amar kakak. Tunggu dulu. Kakak apa? Lah, jangan dengar berbadi. Lama sama sekarang sudah komplain dia lain ya. Kendra. Sana. Rara. Boleh. Aku mana paman? साननाय नामा होनबाबो जायो लासैनो औ माथो हौवाफोरसो जेंगारदो जि लाना जाखागोन नांगौ नोंबो सायदुरा होनबा बे ना फुनांला माबानो जोब्बाय पस्ट नाम्बार ओरै थाबायलांदोलै आं ओरै लांसै पस्ट नाम्बार माने सारि नाम्बार लांसै नङा बारा जायखिया गावनि कम्पानि बेनो जायोलै थाबायना आं ओरै लांसै नामा औ जायो फै बिसोर थाबाय दा सफैबाय जाखि मानो थांदिया बिसिम थां खाथियाव जाबायमोन ना बिराद आरामनो हाबाखै फिल्म हाबाखै आं मा होननांगौ दाइरेक्टआ दे नोंखौ बेसे लाफानोसै नों ओरैबा जायगा मोनथ' नागिरा नों ओरै फै मिथिबाय नैजों फैगोन आङो औ होनबालाय एसे फैथ' आं आं बनायनो लांनायखौ एक्सन काट जिराबसिन थांदिनालाय एसे नाहरसिन जाखि नामा बेसो माबा थाथ' थुथ' सालायजोब्बायना नै लाखि गोजौहाय जालायबाय
खामज्रायनांगौब्रा नोंना नों बारा एक्सुलि बारा मोनथिया आरोखि एक्सुलि बारा मोनथिया नैबे बांसिन रिएक्सनखौ नों बांसिन मोनजायो औ नायनाया नोंबो नाय एक्सुलि जाखो जाबाय दा एक्सन हेइ लाउड सेल्फि हर सानैबो ना ओरैनो हर सानैबो ना हर जाबाय खानायफोर बारा जाबाय नोंना बे जाजोबाखै ना माथो दुखुलाय थायनांगौ ओरैफोर बोरै बुलांनो नाङामोन गथ' थुयोना खानायखौ बुलांबा नोंखौ नायहा फर जाखौ बैखौ ओरै सिंगोल एक्सन दाखौ नङाबा नागिर बिनिखौ आंखौ मेगनाल' ओरै थांदो गोदनाखौ गासिबो हाबसुनांगौ मेगना नै मेगना नाहरगोर खेबसे सिगाङाव नायनो जोंखौ नायगोर नायहरगोर Kalau di sekolah mau pun, jadi itu bahaya. Action.